दा डमिन'सआव दंफैयो जों दा पिज्जा जानो नागिरदों क'क्राझाराव फैदोंमोन दा पिज्जाखौ जागोन मा नाममोनलाय पनिर पिज्जा आगोलाव नायफैदों जालांनोसै क'क्राझाराव फैदों दा सफैथ'वाखै dikit दाबो सफैथ'वाखै akhirnya dengan dikit nih berasal dengan pizza ini hai दाबो सफैयो नै मिर्ची पाउडारा oregano chili flakesनो आंथ' बेखौ होथारा खालि बेखौल' होगोन आं टमेट' सस we like होबाय pizza plaza पिज्जा प्लाजा जोंनो डमिन'स नङा बियो डमिन'सनि खाथियाव नैबे डमिन'स नैबे गोदान नालाय ओंखायनो जादों जि खरस जाबाय पिज्जा जानो होननानै जेबो बायाखै आं ओमफ्राय पिज्जायाबो एफाथाम खमनि मोनब्रैल' पिस पिज्जायाबो खेबा खेमखौ itu deh dah mana sih दामा 299 for piece mama जायो बेखौ जाबा खोनाजोब्बाय मा जायो बेखौ जाबा खोन्थादो हेल्दी जायो होनदो औ पिज्जा जाबा हेल्दी जाथारो सुखिया चीज पिज्जाखौ जानो नागिरदोंमोन चीज पिज्जा प्लेन Buy one get three free. For the love of pizza. Hamba basta bukan dari tunggal. Cheese pizza udah macam plain. Mana ini tidur ya? Thank you sudah mana ini? Guys, dahil banyak sini